मोनजानाया हायाबा आं रोङा आं उन्दैनिफ्रायनो हानो मोनफेराखै रोङा आंबो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' गाइस आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो बाजाराव थांनो नागिरदों आरो बाजार खरसा एसे खालामहैनि हासबेन्डजों लोगोआव थांफानि आंबो ओमफ्राय बेखौबो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै सानबाय ओमफ्राय मोनसे खोथाबाव मानसिफोरा गोबां आंनाव फन खालामनानैबो सोंहरदों खायफा खायफा कमेन्टआवबो सोंहरदों ओमफ्राय आरो खायसे खायसे वाट्सएपआव मेसेज हरनानैबो सोंहरदों कका चक्लेट फुलि अभार होदों नामा आब' बाजै होननानै औ अभार होदों अभारा नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल खुमगुरि गामियाव दायो कका चक्लेटनि फुलि अभार होदों आरोना लोगोफोर नोंथांमोना दायो थाबैनो फैनानै लांफैदो जेसेनो थाब फैनानै लांफैगोन एसेनो मोनगोन आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बहुत माने मोजां आरोना जों सुबिदा खालामनानै होदों एसेबाबो गारनानै जोङो दा बयनोबो जोङो अफाराव होदों आरोना लोगोफोर लांफैबानो जाबाय कन्टेक्ट खालामहरनानै आरोना लोगोफोर आरो ओरै उदालगुरिफोरनि साइडनि बा ओरै बाक्सा साइडनिफोराबो नांगौब्ला उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेरगाव टटलापारा गामियाव मोनगोन आरोना लोगोफोर बेयाव जोंनि फार्स्ट ब्रान्च दोङो जों बे ब्रान्चखौ मालाबानो बानायहैखाबाय आरो गोबां भिडिअआव आङो खोन्थागासिनो आरोना लोगोफोर टटलापारायाव आरोना लोगोफोर आं खनसे बुंना होबावनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भेरगाव टटलापारा गामियाव नोंथांमोना नांगौब्ला लायबानो जाबाय कका चक्लेट फुलिखौ आरोना जा मोजां मोजां गिदिर गिदिरखा आरोना दाबो गायजायो बिफां सायहायावसो बेखौ गायखायो नालाय ओंखायनो जेबो अरजाया बेबायदि थैनायनि चान्सआव थाया आरोना लोगोफोर आरो हायोब्ला एसे न' खाथिफोराव गायोब्लालाय नोंथांमोना दै सारनो लुबैयोब्ला दैबो सारनो हागोन आरोना लोगोफोर सारबानो जाबाय न' खाथिफोराव गायबाय बायोबा आरोना लोगोफोर ओंखायनो जोंनि ओरै क'क्राझार साइडनि बा जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनिफोरा खाथि खालानिया नैबे जोंनि बेंटलाव लांफैबानो जाबाय आरोना लोगोफोर बेंटल खुमगुरियाव आरो होजों उदालगुरि साइडफोरनि बा सनितपुर साइडफोरनिया बेरगाव टटलापारायाव लांफैबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बाराथ' होखाबायनो थायो सिगांनि भिडिअफोरावबो नुगोन गोनांथि जायोबा आंनि बे भिडिअनि गेजेरजोंबो आङो नाम्बारखौ होना होगोन आरोना ओमफ्राय मोननै नाम्बारखौबो होगोन आङो आंनि हासबेन्डनि ओमफ्रायो बे गाहायाव होगोन आरोना आङो गाहायनि स्क्रिनाव होगोन आङो फार्स्टआव होगोन जोंहा बाबानिखौ होगोन ओमफ्राय सेकेन्डआव आंनि हासबेन्डनिखौ होगोन आरोना लोगोफोर जोंनि ओरै चिरां साइडनिफ्राय जोंनाव फन खालामनानै फै ओमफ्राय ओरै उदालगुरि साइडफोरनिया फन खालामनानै बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भेरगाव टटलापारायाव कका चक्लेट फुलिखौ लांफैबानो जाबाय आरोना लोगोफोर दा गायनानै दोनबोला आरामसे रोदा सुना थाखाबाय ओमफ्रायो मार्च एप्रिलाव अखा मोननायजों लोगोसे लं थाब देरगोन आरोना जा मोजां जागोन ओंखायनो नोंथांमोना गोसोआव डाउट लायाजासे थाबैनो गायनानै लागोनखौ आङो माने खावलायबाय आरोना लोगोफोर गोबां मानसिफ्रा आंनाव सोंहरबाय थादों नालाय ओमफ्राय बेगरखौ सोंदों आरोना दायो कका चक्लेटनि माने फिथाइखौ जोंनाव मोना आरोना लोगोफोर जोंहा बेखौ फुलिबो बानायखाया जों गोजानावसो एसे गोजानाव आरोना साप्लाइ खालामनाय जायो आरोना ओमफ्राय जायफोर जोंहानिफ्राय लाङो बिसोरबो फेक्ट'रियावसो साप्लाइ खालामो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोलै बेगरखौबो सोङो जोलै बेगरखौबो जों नांगौ बायदि मोना आरोना लोगोफोर जोंनाव मोनफैयो 2 केजि 3 केजिल' ओमफ्राय बेखौ जोङो बोरै बेलेगनो फानहरनो जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनोबोथ' थोजासे मोनफैया नालाय ओंखायनो जोङो हरनो हाया आरोना लोगोफोर दाथ' जोंहानिखौ फुलि बानायबाथ' जोंनाव बहुत एभेलेबल जागोन फुलिया ओमफ्राय जों बानायथ'वाखै नालाय जेब्ला जोंहानि कका चक्लेट बिफाङा 8 बोसोर जायो अब्लानो जोङो बानायगोन आरोना लोगोफोर होमबानो जों 8 बोसोर जाबानो जोङो कका चक्लेटनि बेगरखौबो जों फानगोन आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना फुलि बानायनो होननानै बिफां गोरलैनिखौनो बानायलाबायनो बहुत मानसिया बिहरो नालाय नङाबा जोंनावबोथ' गाज्रि रेकर्ड फैनाय ना
बेनि थाखायनो जोङो जोंहानि बिफां गोरलैनि बेगरखौ जायफोरा फुलि बानायनो ओंखारो बिसोरबादिनो जोङो फाननाय जायाखै आरोना जायनो फेक्टरियाव साप्लाय खालामनो हायो जों बिसोरबादिनो जों हरनाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दाथ' जोंनाव फिथाइया गोथां गोजाखा दा बेखौ मोननाय नङा खमैनो दायो नै नभेम्बर मार्च बा फेब्रुवारि बेफोरबायदियावसो मोनहैखागोन आरोना लोगोफोर दा जोंनाव मोननाय नङा आरोना कका चक्लेट फिथाइखौ गोबां मानसिफोरा सोंहरदों ओमफ्राय आं बांद्राय दा बुंबाय थाला जा बुंनांगौ नोंथांमोन आं फोरमायना होखाबाय अभार सोलिदों कका चक्लेट फुलिया बेखौ लांफैदो आरोना लोगोफोर थाबनो दा आङो जोंहानि मिस्ट्रिफोरनो साहा फुदुंनोसै साहा फुदुंनानै बिसोरनो होना गालांनोसै टाइमबो जाबाय 10ता जासिगोन ओमफ्राय बाजार खरसा एसे खालामनानै फैनोसै अमा बेदर जानांगोन दिनै अमा बेदर जायाबाथ' थानो हाया दिनै बाजार दिनखा नालाय बाजार दिनाव अमा बेदर जानो लुगैखायो स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आं हानायमानि आं दिनै सानसे मानिनि ब्लग लानो नाजागोन आरोना लोगोफोर माबायदि जायो नायनोसै हायो ना हाया फिसा गोनां मानसिना समाव सानसे मानिनि लाबोगोन होननानै सानफ्रोमबो सानो खिन्थु लाबोनो हाया आरोना आंहा डिउटि होनांगोन ना गथ'खौ दे नायदो नोंथांमोना आं साहा फुदुंनानै लानोसै आरोना लोगोफोर ना बिफाया फिसाजोखौ देलायहोगासिनोमोन आइ मामा नों मा जादों बायला जिला न'बाबो देखायबायहाय आङो लोगोफोर मामा हाय होनलाय सना हाय मामा दिदि होनलाय दिदि औ दिदि ना मामा बहा थांनो बाजाराव हा बाजाराव थाङो बाजाराव नै फिसाजो जोंना लेथेर बेथेर खालामजोबो आङो जिफोरखौ एसे स्र' थननानै दोनो ओइ मामा अनो सना अनो Blessing na yung punarang baik kawin namko na. Blessing. Ang ni nama. Ini besi. Mama. Ono sana ono. Ayo sana. Tangsi jeng bazaraव ready जाबाय. Tangsi jeng ना मामा tangsi. बिलाइबाय जानो बिलाइबाय. मिस्ट्रिफोरनो पक'डि लाना फैदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ नुनानै बिलाइबाय माबा प्लास्टिकनि जानो होननानै चलबुलि रिंस जानो बिलाबायो ओमफ्राय गेस जायो उदैया दे हामा दा जागोन बाजाराव आयो सोरना जायो आय मथु अबे पक'डिखौ मोनसे गालांलाय बखना पक'डि जाबाय ना गोथाव मुथुआ साहैनो थांबाय आरो बे न'आ बेबायदि जाजेनबा जोंना सिङाव प्लास्टार बुगासिनो माबायदि नुदों जोंहानि न'खौ सामब्राम गुफुर बायनोसै जों दा एक पवा दे मारै थिखाङो केमेरायाव जाबाय स' लोगोफोर नै दायो जोङो बाजार खरसा खालामना न'आव मोनफैबाय ओमफ्राय ओरैबायदि मोनसे गिदिर बुस्थु लाना फैदो आरोना जोङो नोंथांमोना नायनो हागोन ओरै थिखोना हरलाय दाबो
भिडिअफोरखौ मोजाङै लानो हायासै बाजार गेजेरावहाय नै मा होनो इखो मोदोमफुल फिथाइ ना हाइब्रिड मधुफुल हाइब्रिड ओरैबायदि मोजां गोदै खानो गिदिर खादा ना केमेरायाव फिसासो नुगौ ओरैबायदि जलफाय लाना फैबावबाय जोङो दाख्लै आसार खालामनाया फिसा फिसा मोननानै बे गिदिर गिदिरथार नै ओमफ्राय नै मोदोमफुल फिथाइया ओइ बाजार खरसा दै लोंनोनोलै फिसाजो दै खाबारि बेनिफ्राय आं गय बोराय लाबोबाय आरोना लोगोफोर बेदर जाबा मालाबा जानांगौ ओमफ्राय जायो सम सम बेदर जायाबाबो आरोना ओंखायनो लाना फैबाय नै जोब्बायमोन दिनै 20 थाखानि लाबोनाया बे गोखैसो जाया बेखौ नै मोदोमफुल फिथाइया जि मोजां गोजा जानोथ' ओरैबायदि मोजां मोनखायो आङो ओंख्रि जानो होनना सानदों गाबोन जानोसै ओंख्रि नायनोसै बिदि गोथां जानानै सेस फोजोबफ्लांनाय गोथाव नालाय हाथायाव गुरनो हाला आंना फिसा फिसाथार हाथायानो बांद्राय गोदै मोनाखैलां गोदै मोनदों ना आं जुलाफि जानायखौसो मोनाखै मा बिलाइ बेखौ जादों मा बेनो हले बिमा जानायासो गोथाव जायो अमा बेदर एवगासिनो आङो दायो सामब्राम गोजा सामब्राम गुफुर बानलुबो होनोसै आं बेखौ एवना लाग्रोबाय रेडि गैथावमोन नालाय ओमफ्राय नै ओरै बान्दा कबि आलु आं ओरैबा थाव होआमोन मेजेम दरथामसो गारनानै थाव ओंखारहोनानै एवोमोन आरो दिनै थाव एसे होबाय आं जोबथनोसै दा बान्दा कबि आलु अमा बेदर एसे जारु खामफ्राम एवना लाबाय आङो बेदरखौ ओमफ्राय दा बान्दा कबिखौ होबाय आरो आलु एसे बिनि दैया रेबदोबोला दै होनोसै आङो जलफाय बाथोन ओरैबायदि टेस्टि माइखौ माबायदि हानांगौ होनदों खोन्थालाय फोरोंफिनलाय खनसेबाव माइखौ बोरै हानांगौ फोरोंदो माइखौ बोरै हायो फोरोंफिनदो आं रोङा होनना बुंदोंमोन लोगोफोर माइ हानो ओमफ्राय आंखौ दाबो रोङा जानोखौ हायो होनदों दे औ ओरै हानानै ओरै जायो ओमफ्राय दे माइखौ हाबाय दा हानानै बोरै दोनो दे खोन्थालाय दे गंनानै हायो नामा हा माइखौ गंनानै हायो देलाय देखायलाय आरोबाव दे गं माबाखौ खासिखौ बोरै लायो खासिखौ नङा नोंदि आंखौ फोरोंदोंमोन ओरै होननानै ओमफ्राय खासिखौ बोरै लायो औ ओरै ओमफ्राय बे दोननाया बोरै दोननाया ओरै दोनो ओमफ्राय हाबाबो मोनगालाया हायाबा आं रोङा आं उन्दैनिफ्रायनो हानो मोनफेराखै रोङा आंबो रोङा औ जानो हायो जानो रोङा आं रोङा हानो कामनाय खामानि गैया औ
देलाय खोनसे देखायबावला नायनो मोजां मोनदोंमोन देलाय माइखौ बोरै हायो देखायफिनलाय आंनो माइआ बोरै हायोमोन आरो देखायबा गोसोआव थानायनि औ औ या अनलायलायो नामा ओरै जालायो आयै हाबाब देलाय खोनसे मोसालाय देलाय आं गान रोजाबना होनो दे बागुरुम्बा दे बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा अयथासार मिनिथाव आरोना लोगोफोर सासे गामि बारनायनिसो नामा आंबो बांद्राय मोनथिया आरोना ओमफ्राय फैसा बिफैदोंमोन ओमफ्राय आंनावबो फैसा खुस्रायानो गैया थानायमोनबालाय आङो 50 थाखाबाबो हरगौमोन 20 थाखाबाबो हरगौमोन आरोना आंनि आखायाव गैया नालाय ओमफ्राय बोरायासो दा फैसा बेगखौ लाना थांफाखादों माइ हानायाव ओमफ्राय माइ हानो रोङा होननायनिनो जावना गालांबाय आंखौ जानोखौ हायो हानोखौ रोङा होननानै ओरैबायदि मिनिथावखा आरोना मिनिनानै उदै सालायखाबाय आङो फिसाजोदोसो दसे उन्दुफानो होनना सानदोंमोन बुरिजोंनो धेमालि खामै उन्दुनो ओंखारगाबाय ओमफ्राय मिस्ट्रिफोरनोबो साहा फुदुंनायनि टाइम जाबाय नै दसे उनाव साहा फुदुंनानै हरनोसै लोगोफोर ओमफ्राय आंनि दिनैनि सानसेमानिनि ब्लगा बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना आंनि सानसेमानिनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनबायब्ला बयबो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो दे लोगोफोर आरो नायनायजों लोगोसे कमेन्ट खालामबासो आंहाबो गोसोआ गोजोनो नालाय ओंखायनो नोंथांमोना कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आङो दोनथ'नोसै